हेल' सोनाफोर मादे जाखावथानसैलाय नै सामब्राम बिलाइ दुन्दिया बिलाइ सिफ्लेनोसै बानलुआ नै थाइब्रैखा बानलु गोमोन ओमफ्राय थिगसे गोथाव सिफ्लेनानै जानोसै बानलुखौ सिफ्लेग्रोनोसै बानलु गोमोन सिफ्लेनाय दा बादियाव बिराद गोथाव जायो लोगोफोर दुन्दियाजों बानलु गोमोन सिफ्लेनायजों सामब्रामाबो गोदान गायफिननाया बिराद साइज जाखादों जाखावथारनोसै आंना बांद्राय दोखो दोखो गेब्लेनाङा जेंगाव जेंगिखौसो गोथाव मोनथारो आंहा बे थाइसेखौ ओरैनो जानो दोनसै थाइसेखौ बेदरखौ लायासै नै लांफैदो दुन्दिया जाम्बा औ बाथोन जाम्बानो हा हा ओंखाम लायनानै जाफैबाय ओंखाम लायनानै जाफै गुदुं गुदुं जानायनि मजायानो बेलेगहाय लोगोफोर दुन्दिया बाथोनजों एसे जाग्रोबा अमा खोमानो अमा खोमा अमा सालाय भाजा फिसा फिसासो गोदादों अमा खोमाखौ दैखौ थोरसियाव लाजोबाबा दा बावगोनलाय हाननो दालि एसे संबाय दालियानो टाइटेलसै जालांबाय थानोसै दे रायजोफोर मादैया बानलु गोमोन सावनाय गोदै मोनलायखायो बरिया बिराद गोथाव जाखादोंलै बाथोनाबो ăn thẳng vào đấy. बानलु गोसा
गोलोमस्रावजोब्बाय बानलु जाना मा रानफुनला होनबाथाय आरो मा रायलायबावनो नै अमा खोमाया सामब्राम बिलाइ सिफ्लेनाया मेगना बोरैबा आलौबाय थाबाय आंहा मेगना हाबदों खोमाख्रि खोमाया बोरैबा जिग्रेब जिग्रेबब्ला गोथाव मोनजायो ना लोगोफोर आयदै मेंलायथारबाय ओमफ्राय लोगोफोर जानायाथ' जोब्बाय नुखाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय गथ'लायबाय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय